बे समाव हाग्रा बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय गोख्रों संदाननानै गोबां लाख रांनि आयेननि बेरेखा दंफां दानफायनायखौ हमदों। आयेननि बेरेखा बिफां दानफायनायनि हेंथायै बेंटल फरेस्ट बिटआ गोख्रों राहा लादों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बेंटल फरेस्ट बिट अफिसनि बिट अफिसार जेट मुसाहारिनि गोख्रों दैदेननायाव थांनाय हरनि 10:30 रिंगासोआव गोबां लाख रांनि दंफांजों लोगोसे ट्रेक्टर गंनै हमदों। फोरमायनाय बादिब्ला हमजानाय बे दंफांफोरनि बेसेना 5 निफ्राय 6 लाखसोनि गेजेराव जागोन। बेजों लोगोसेयैनो फारसेथिं बे एखे समावनो कुंग्रिं फरेस्ट बिट अफिसनि सिङावबो गंबा गारिजों लोगोसे 7 आरो 8 लाखसोनि दंफां हमनो हानायखौ फोरमायबावो बेंटल फरेस्ट बिट अफिसनि बिट अफिसार जेट मुसाहारिया। बेजों लोगोसेयैनो इयुननि समाव बेफोरबायदि आयेननि बेरेखा दंफां दानफायनायखौ होबथानो थाखाय रायजो राजानिफ्राय गोख्रों मदद नांगोन होननानै फोरमायबावो बिट अफिसार जेट मुसाहारिया। आच्छा, गिबियावनो बे मोनफ्रोमबो निउस चेनेल फंबायमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोङो मैया दाउखा बाहाय एरियायाव रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय बेंटल जोङो स्टाफआ थांनानै जोङो दंफां आरो उइथ ट्रलि जोङो मैया एटाक खालामनानै जों बेंटलाव लाबोदों। बेसेबांसो माबानि अनजिमानि जानो हागौ? बियो मेक्सिमाम 5 लाख 6 लाखसोनि बे अनजिमा जागोन। ट्रेक्टरा गंबेसे? ट्रेक्टरा गंनै। मानसिफोरखौ मोनदों ना खारदों? मानसिफोरखौ मोनाखै, बिसोरो खारनानै दङ। मा दंफां बियो? बेखौ दुना दंफां होननानै जोङो बुङो, साल दुना दंफां होननानै बुङो बर' भाषायै। बेजों लोगोसे आरो गुबुन मोनसे जिथु जायगायाव हमनो हानाय बेनिबो खौरां मोननाय जादों। रुनिकाटा रेन्जनि आन्दारावनो थानाय कुंग्रिं एरियायावबो कुंग्रिंनि गथ'फोरखौ ट्रेक्टर गंबा दंफां एटाक खालामनानै लाबोदों होननानै जोंबो खोनानो मोन्दों। दा बिनि एमाउन्टआ खबर मोननाय बादिबा 7-8 लाखसोनि। जोंथ' बे बुस्थुखौ माने होबथानायनि जोंनि गोजौ लेभेलनिफ्राय माने इनिसिएटिभ लागासिनो दङ। जोङो बेखौ जेरै हागौ जोङो जोंनि डिपार्टमेन्ट थ्रुयै बेखौ होबथानायनि जोङो बेबस्था लागोन आरो बे होबथानायाव जोंनि माखासे रायजो राजाफोरनि मददखौ जोंनो नांगोन। बिथांमोनखौ जोङो मोनोबाथ' जोङो एरेस्ट खालामगोन आरो बिथांमोना दिनै जोंनि बेबादि दंफां हमनानै लाबोनायाव बिथांमोना जोंखौ मेन्टेलिटि फिजिकेलि बिराद सासपेक्ट खालामो। लामा सामा बिथांमोना गाजोलफोर दोनानै दोनजोबो। जोंहा लाबोनायाव गोबां खस्थ' मोनो। मैयाबो जोंनि ट्रेक्टर आरो जोंनि बे सालायग्रा बलेर'आबो लिक जाजोबनानै जों बिराद खस्थ' मोनदों। होमबाबो जोंनि जे फंबायफ्रा, जोंनि जे स्टाफआ मालाबाबो उनफिननानै बा फावसायनानै थायाखै। बबे हाग्रानिफ्राय लाबोनाय जादों? बेखौ दाउखा बाहायाव जोङो एटाक खालामदों आरो बे हाग्रा बे दंफाङा चिरां रिफु रिजार्भ भुटान बर्डार बे साइडनिफ्राय बे दंफांखौ बिसोरो लाबोदों। गोबां मैयाल' नङा सिगांनिफ्रायनो दासिमबो दंफां बोनाया सोलिबाय थागासिनो दं। दा ओमफ्राय बेखौ माबायदि खालामनो सानदों नोंथांमोन? जोङो बेखौ जोंनि गोजौनिफ्राय जोङो आदेश लाबाय थादों आरो गोजौनि अफिसारफ्रा बुंबाय थादों जे बेखौ होबथानायाव जोंनो साफ्रोमनिबो सुबुंफोरनि मदद नांगोन। दा बे बुस्थुखौ जोङो सानबाय थादों।